चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि खुंगा 20थि बोसोरारि जथुमाखौ दिनै खुंफुंबाय। चिरां जिल्ला रौमारि देरहासार अडिटोरियाम नब्लाङाव रौमारि गुदि थुनलाइ आफादनि बानजायनायाव चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि खुंगा 20थि बोसोरारि जथुमाखौ दिनै गाजा गोमजायै खुंफुंबाय। बे हाबाफारियाव गाहाय आलासि नुजाथियो मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि मुस्रि नीलकान्त गयारी, MP जयन्त बसुमतारी, बिटिआरनि EM रनजित बसुमतारी, MLA निर्मल कुमार ब्रह्मजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफ्रा बाहागो लायो। बे हाबाफारियावनो आलासि नुजाथिनानै मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि मुस्रि नीलकान्त गयारी आरो MP जयन्त बसुमतारीया खौरांगिरिनो ओरैबायदि फोरमायो। नैजिथि बोसोरारि जथुमा बे रौमारिनि गुवार फैलाव गेलेग्रा फोथाराव जादों, अडिटोरियाम हल मोनसेयाव। बेवहाय आङो गाहाय आलासि आरो बे गाहाय आलासि हिसाबै आं बेवहाय गोबां आलासि लोगो मोनदों। गाहायै जोंहा मेल बेखेवगिरि मोनसे रनजित बसुमतारी बिटिआरनि सासे मावफुं सोद्रोमा आरो लोगोसे मानिजाथाव MP जयन्त बसुमतारी बिथांखौ लोगो मोनदों आरो गोबां दैदेनगिरि बेवहाय जोङो लोगो मोनदों। बर' थुनलाइ आफादनि आगोलनि दैदेनगिरि, फरायसा आफादनि दैदेनगिरि आरो गोबां बेवहाय रायजो राजाखौ लोगो मोननानै गावखौनो आं जोबोद खाफाल गोनां होननानै सानदों बे जायगायाव। बर' थुनलाइ आफादा आथिखालाव मा मावदों मावाखै, बर' थुनलाइ आफादा आथिखालाव मा जेंनाजों मोगा मोगि जादों, बे गासैबो बाथ्राखौ आङो रायजो राजाफोरनो मिथिहोदों। आरो बेजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि जि मोनसे जारिमिनारि जथुमा जानो थांगासिनो दं उदालगुरि जिल्लानि सिङाव डिमाकुसि दैमु नोगोराव, बेनि सोमोन्दैबो रायजो राजानो आं मिथिहोदों। बेखायनो आङो गोजोननाय मोनदों जे रायजो राजानो आथिखालाव जोंनि बिजोंनि जि हालोद बेयो मा अबस्था दङ, जोंनि राव थुनलाइया दिनै मा अबस्था दङ, बेफोर गासैबो बाथ्राखौ आं मिथिहोनो मोननानै आं गावखौनो खाफाल गोनां होननानैबो सानदों आरो बे समाव। चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 20थि बोसोरसालिया जथुमा रौमारियाव जारिमिनारि मोनसे जायगा बियो, जेराव फोरलां बाबाजिनि बाथ्रा, जाय फोरलां बाबाजिया खाम, सिफुं, जथा, सेरजा बर'नि दामजुफोरखौ प्रिजार्भ खालामनानै हारिनि मोनसे सिनायथि महरै लाखिदोंमोन। बे रौमारियाव बे चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालि जथुमाया जादों। बेयाव फैनानै जोंनि रायजो राजाफोरजों दसे सम फंनैसो बाथ्रा सावरायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। थुनलाइया जोंनि हारिनि आयना होननानै बुंदों। थुनलाइ नङाबा नोङो हारि मोनसेया थांनानै थानो हाया। थुनलाइया जोंनि जिउ, जोंनि थांनानै थानायनि बेयो मोनसे रिफिखांनाय होयो। मानसिनि जिउनि सानस्रि सान्थौ, हारिनि सानस्रि सान्थौआनो थुनलाइयाव रिफ्लेक्ट जायो। दा डिसिप्लिन मोनसे हारि, जौगासार मोनसे हारि, बेहा हाजार हाजार बोसोरनि मोनसे जारिमिन दङ। नाथाय जों दिनैनि थारिखआव जोबोद मोनसे नारा-नाथा मोनसे नाजानायनि गेजेरजों इसिङारि आरो बायजोआरि माखासे गोहोफ्रा हारिखौ मालाबा लोरबां खालामनो नागिरो। नाथाय बर' थुनलाइ बायदि बर'नि सिनस्रि आफाद बा गार्जेन आफाद, बे गार्जेन आफादनि नाजानायाव दिनै हारिया थांनानै दङ। रावा जों हारि हिसाबै थांना थानो लुबैदों। हारि हिसाबै थांना थानोबा रावा थांना थानांगोन। रावा थांना थानोबा बिजोङा थांना थानांगोन। आरो बिजोङा थांना थानांगौबा जों बेखौ जोथोन लानांगोन, बेयाव फरायनांगोन। बे इन्टार डिपेन्डेन्ट गावजों गाव मोनसे सोनारलायनाय मोनसे जेंना बियो। दा बेखायनो बेखौ गारनानै जाया। जेरै थुनलाइ आफादखौ जों बेखायनो अनसायनांगोन। आं मिजिं खालामदों जोंनि बर' रायजो राजाफ्रा थुनलाइ आफादनि फारसे बयबो मोनसे रेसपेक्ट होगोन। बयबो जाहाथे बेनि सायाव खामानि मावनो आवगायगोन बा बेखौ मदद खालामगोन। आरो रौमारि ओनसोलनि रायजो राजाफ्रा बिराद मोजाङै दिनै खुंनानै होबाय, बिनि थाखाय आं साबायखर जासिदों। फैबाय थानाय समाव जोङो हारि हिसाबै थांनानै थाथारनांगोन, जोंनि हारिनि दोरोंखौ लाना थांना थाथारनांगोन आरो जोंनि माहारिबाद, बे माहारिबादजों जोङो जेब्लाबो गाइडेड जानांगोन। बेनिखायनो बयखौबो खावलायनानै थुनलाइ आफादनिसिम आंनि सिबिनाय आरो खुलुमनाय होनाय जाबाय।